दाउ बेदर टमेट'जों नाजों नै न' गंसे फोसाबनायाबो ओरैबायदि खस्थ' नङा आरोना लोगोफोर माल बोथ्रोद टेबोला बिथिं थाबाय खनायाव बेखौ बिथिं दोनबाय बैसागुनि फिथा हेल' लोगोफोर नै सानसुनि थाखाय आं दायो दालि खारै संनो नागिरदों ओमफ्राय पटल भाजा ओमफ्रायो नैबे गोखाखौबो एवगोन आरोना ओमफ्राय बिथिं जाय नै फुंनि आलु भाजा दंमोन आरोना ओमफ्राय दायो संगासिनो मिरामिस ओमफ्राय आइयाबो सानसे खामानि मावदोंमोन टिभि रुमखौ साफा बानायदोंमोन आरोना ओमफ्राय दायो साफा खालामखांबाय ओमफ्राय दायो आङो बिथिंजाय पटल एवदों सानसुनि थाखाय ओमफ्राय आइयाबो रुमखौ फोसाबखांजोब्बाय आरोना ओमफ्राय दायो आं ओंख्रि संगासिनो नै फिसाजोआ बिथिं गेलेगासिनो ओमफ्राय आइमोना जि सुदों आरोना दा दुगैगोन र' दै फुदुंग्रो आङो आबौआ जि सुदों आरो आबैयाबो सुदों आबैया जि साबोन फुग्रा आबौआ सुग्रा नोंहा नायग्रा सुखिदार जि सुदों जि ओंख्रिया मोनाखै दाबो ओमफ्राय निम बिलाइ एवदों नै एवगासिनो दासो दायो सानसुनि ओंखामबो जाखांजोब्बाय ओमफ्राय दायो ओंखाम संग्राखौ फुगारबाय आङो एसे बैसागुनि न' बोस्रांलायबाय आरोना भिडिअ'आथ' दाख्लैनिमोन दिनैसो आपल'ड होनाय जाबाय आंनाथ' लेट जाखायो नङा होमबा लोगोफोर दायो नै बिथिंबो एसे फुगारलायबाय फुगारग्रायाबो गैयामोन आं नङाबा दाख्लैनो फुगारनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय बाबाया दिनै लायना होफैनायखाय आङो फुगारबाय आरोना ओमफ्राय नै फुगारग्रायाबो गब्बाय थायो गोदानानो ओमफ्राय जोङो न' फुगारखांनानै बेलासि बोराइजों आंजों दखानाव थांदोंमोन आरोना ओमफ्राय स्कस ओमफ्राय मटर दुन्दिया आलु लानानै फैबाय नै दखानाव थानायखौ भिडिअ लाबाय थायासै फैनानै एसे भिडिअ बानायबाय ओमफ्राय नै बिफाया फिसाजोनि थाखाय थाइजौबो लाबोदोंमोन आरोना दायो बोराया थाइजौखौ लेबगासिनो फिसाजोआ जागोन ना जाया मिन्थिया थाइजौखौलाय जानो मोजां मोनो बियो ओमफ्राय लाबोनायदों आरोना नै बिफाया अखानायैनि भिडिअ जालायबाय लोगोफोरजों आइया अमा बेदर लायनानै दोनफैखाबाय आरोना जोंहा बैसागु आलासि फैगोन नालाय अमा बेदरखौ जोंहा आइ सासेनाव लायदों आरोना आइनि बिनानावनाव ओमफ्राय दहाय लायनानै फैबाय ओमफ्राय दायो जोंनि न' खाथियावथ' हाबा दङ होननानै खोन्थादोंना आङो दाख्लैहाय इस्राखौ माने खैना गोदान हिन्जाव गोदानखौ ओंखाम जानो लेंहरदों आरोना लोगोफोर बेखायनो दायो आं संनाय खावनाय लाहार फाहार खालामगासिनो नै बिथिंजाय ना एवदों नाखौ टमेट'जों संगोन नै टमेट'खौ बिथिंजाय एवगासिनो लोगोफोर जोंहानि खाथियावनो आरोना जोंहानि ओरै साहानिया दाख्लै हाबा लुहांनाय खोन्थादोंमोन आरोना इसानिनो आरोना हाबाया ओमफ्राय बिसिनि हिन्जाव गोदानखौ जोंहा ओंखाम जानो लेंहरदों आरोना ओमफ्राय दायो मोनायाव जाहोगोन आरोना ओमफ्राय दा मोनानि संगासिनो आङो लोगोफोरनि आइया दहाय अमा बेदर लायबाय सानाव ओमफ्राय दा ना एवगासिनो दायो नायलांबाय थादो लोगोफोर मा संनाय जायो नै बिथिं टमेट'जों नाजों बिदि बानायबाय आरोना ओमफ्राय दालि संबाय दाउ आलु संबाय ओमफ्राय नायलांबाय थादो अमा भाजा मा संनाय जायो ओमफ्राय नै बिथिंजाय अमा संदों बोराया संबाय आरोना ओमफ्राय आं बिथिं टमेट'खौ संबाय बे फिसाजोआ लेंगासिनो आंना संजोबनो हानाय नंला आरोना लोगोफोर टमेट'जों नाजों मोनबाय अमाया दायो दाउ एसे एवनोसै नैबाव दालि संबाय दालि दाउ बेदर अमा बेदर मोनसे दं टमेट'सो मा नागिरदों दाउ बेदर टमेट'जों नाजों नै न' गंसे फोसाबनायाबो ओरैबायदि खस्थ' नङा आरोना लोगोफोर माल बोथ्रोदफिनजोबनो नागिरबाय आरोना बिसिनाया बिथिं दं नालाय जों दा बैथिं दोनहैसैलाय आरोना बिसोर माल माथाफोरखौ ओरै दोनफैजोबनोसै ओमफ्राय गिलिर जायो नालाय थिखोनो बेखायनो नै माल माथा दोननायफोरखौ गासैबो बख'जोबनांबाय आरोना आङो नै दा खोरखि फुगारगासिनो दङ आयौ साधारन नङा न' गंसे फोसाबनाया लोगोफोर बा माल बोथ्रोदनांगौ नै बेखौ बोथ्रोदखांबाय आं ससे रेजें जाबाय आरोना ओमफ्राय ससे लाबोबाय
सोलायजोबनोसै दा फिसाजोआ ओमफ्राय गस्ला गावनिखौ बासि लांबावबाय जाहैदों ओमफ्राय दा भिडिअ लाबाय थानो हानाय नङा आरोना लोगोफोर फोसाबग्रोसै जायखिजाया दायो जाबा देखायसै आरोना दाथ' मेंब्रां मेंसिजोब आरोना जायगाफोरानो नै गुलाय गुजाय दायो बेखौ लांजोबनोसै बाखि ओरै मारै खालामनाय जायो दायो नायलांजोबदो आरोना फोसाबग्रोसै लोगोफोर बानायग्रोनोसै नै ओमफ्राय आंना फिसाजोआ जा गोसो बायदि मोसागासिनो आरोना बिमा न' बोस्रांनायावनो नै ओमफ्राय गान दामदोंमोन ना ओमफ्राय गानाथ' कपिराइट फैयो नालाय बेखायनो होआसै आङो नै ओमफ्राय बोराया बेफोर लंपेन्टखौ गारजोब्बाय आरोना गानलाना माने आं सिगाङाव खननानै दोनजोबदोंमोन ना ओमफ्राय दा गावनोनो खिथाजोब्बाय आं गानलानो गारजोब्बाय आरोना ओमफ्राय नै फिसाजोआ जि गान सोलाय मोसागासिनो आरोना लोगोफोर बिथिं बिमाया आरो नै दासो टेबोल गंसे फोसाबखांदों बेबो खामानियानो जायाखै दाबो मावगासिनो आरोना नै बिब'आ मोसानायखौ नायफैलाय लांबाय ओमफ्राय जि गानखौ सोलाय बिबैनि मबाइलखौ लानानै फैनानै मोसागासिनो आरोना फिसाजोआ गैलाहाय मारै जाखो मोसानो नागिरनानै बेखौ गारजोबनोसै आरोना ओमफ्राय खनै बिदिनो जाबनानै दोनजोबनोसै नै बेखौ नांला जाखांबाय ओंखाम जाखांनानै डाइरेक्ट न'आव फुबाय आं नै फुगासिनो दासो फुनानै लाग्रोनोसै थाबनो सानसुनि जाखांबाय नै टाइमा खयथा जाखो नाय टाइमा न' फुदों फुग्रोनोसै न'खौ र' हाय लोगोफोर फुग्रोनोसै आरोना फिसाजोनो मबाइलखौ हैनोसै ओमफ्राय बिराद दुस्थ' खालामगासिनो दं आरोना फिसाजोआ नै बिथिं बोस्रांजोब्बाय आइयाबो सोलायजोब्बाय आरोना आंबो फुखांजोब्बाय नै दायो रानबायानो खावसे आइमोननियाबो रानाखै मामिमोनाबो रानाखै जोंना बिदि जाबाय आरोना दा उल्थां फाल्थां जाजोब्बाय आरोना न'आ एबाराव नै उल्थां फाल्थां जाजोब्बाय एबाराव दे नोंखौ भिडिअ बानायदों नै बिथिंसो दोनजोब्बाय आरोना आलनाखौबो बिथिं दोनबाय उल्थां फाल्थां जाजोब्बाय आरोना दा नै टेबोला बिथिं थाबाय खनायाव बेखौ बिथिं दोनबाय बेखौ बिथिंनो दोनबाय ओमफ्राय फिसाजो ओमफ्राय जि दुस्थ' जोब्बाय आरोना दासो आयु टाइमा खयथा जाखो 3था जानायजों जोबनायजों लोगोफोर नै 3था जाखाबाय न' लिरखांबाय आंबो ओमफ्राय दुगैखांबाय ओमफ्राय बिसना सादोर बबावनांगौमोन आरोना ओमफ्राय दासो बखांदों आं बेखौबो जोब्बाय उल्थां फाल्थां जाजोब्बाय दै सान्थि सास्रांसै आरोना सान्थि सास्रांना लानोसै अखानायैनि भिडिअ जालायबाय ओमफ्राय लोगोफोर मैयाथ' न'ल' बोस्रांनो मोनबाय जिथ' सुनो मोनाखै नालाय जियाथ' बाहाग दंबावो सुनांगौआ लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि बुरजा सुखाबाय आरोना नै आङो जिखौ सुखांजोब्बाय आरोना ओमफ्राय दायो बोराया आं साफोन फुग्रा आरोना ओमफ्राय बुग्रा ओमफ्राय बोराया सुग्रा आरोना नै आंहा साफोन फुनानै बुखांजोब्बाय आरोना दायो बोराया सुगासिनो लोगोफोर ओमफ्राय आं दा लामहैग्रा जानोसैलाय दा आरोबाव जि सुस्रांखांजोब्बाय आंहा सुबाय ओमफ्रायो बोराया सुनानै हरग्रा बैसागुनि लोगोफोर मैयानि माखासे दख'ना जि दासो सुस्रांजोब्बाय नै ओरैबो लामदों फिसाजोआबो ओरैबायदि दुस्थ' नै ओमफ्राय सुस्रांखांजोब्बाय ओमफ्राय नै जि सुखां माखां आंबो दुगैबाय बिफायाबो दुगैबाय मामियाबोथ' मेनख्ल' हाजों गेलेनाय मामिखौबो थुखैखांबाय ओमफ्राय बिफाया गामियाव फैनो नागिरदोंमोन आरोना दसे खामानि दंमोन ओमफ्राय आं फैलामोन आरोना ओमफ्राय जि फैफानो गाबबाय आंखौबो लेंबोफाबाय ओमफ्राय फैफाथारनांबाय आरोना आङो ओमफ्राय आइमोननाव जा मोजां बिबार दंमोन ओमफ्राय आं भिडिअ लाबाय आरोना लोगोफोरनि जोंहा आइमोननि बिबार आरो बे ओमफ्राय नै बिबैनाव फैनाया आरामसे न'आवसो उन्दुनानै दङ ओमफ्राय आंखौबो गावजों उन्दुफानो थिनबाय थालायबावो आरोना जेखा अबहाय जायो दखान मा गखान बेलाय द
세상에 बैसागुनि फिथा बैसागुनि लावदुम फिथा होननाय जाबाय एन्थाब जाबाय आबौनो हो गोरलै गोरलै जाथारो गोदोनियासो लाबदां लाबदां होखायोमोन बुरै बुरैया खनसे जाबा नांलायलायनाय फिथाखौ फानोना फाननायाव गिदिर गिदिर फावफोर लस जायोना लाब बानायदो लाब आं गोदै नांबावगौसोमोन आया सिनिबो थायबावदों बिदिनो जानांगौ बेरला बेथा ओंखामखौ